खुली दरजा खुली ना है हाजारी नोंखौ नुहुरखाबाय आं मा नों बिदिसो मा बिलाय मा बिलाय होदोंमोन आं नोंखौ वार्निं होदोंमोन आं नोंखौ वार्निं होआखै नोंखौ वार्निं होदोंना होआखैमोन आं बुंलाय नै आंनि हौवाया नायदो नाय अबाव दं फैबार बुंनांगौ नोंखौ वार्निं होदोंना होआखैमोन नों ओइ बाजारि मालायनि हौवा सेनानै नों मा मोनदों मालायनि हौवा सेना ओइ बुन्दा मालायनि हौवा सेना मा मोनदों नोङो बाजारि नोंखौ वार्निं होदोंमोन हा नों मा नोंखौ वार्निं होदोंमोन आङो नङा होननाय नोङो ओइ बाजारि नोंखौ एथां वार्निं होनाय आं मिथिबाय वार्निं होनायाव नोङो मानो बिदि मालायनि हौवाखौ सेनानै आंनि न'खर सिफायबाय फिसाला सासे दं मिथिबाय फिसाला सासे दं नों मा मोनदों नोङो हा आंनि फिसालाया मा बरबाद जाया आंनि फिसाला नों फिसिगोन मोखां देखाय बे हिनजावबा मोखां देखाय होगोन आं मोखां देखायनो मा आं दंजों गैला मा नोंलाय मा खालामनो आं खालामदों हा साला नोंखौनो वार्निं होबालाय बे खारगोन सारखौ हम खारगोन बियो खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ आरो बेयो जोंनि बर' समाजाव बेबायदि जाथाया आथिखालाव गोबां जाफ्लेबाय थानायखौ जों नुनो मोन्दों थ' बेयो जोबोद गाज्रि आरोना जोंनि बर' समाजनि थाखाय हाबा जाखानाय सासे हौवाया गावनि हिनजाव गथ' गथाय थाखानानै गुबुन हिनजावजों माने लाइन मारनायखौ नुनो मोन्दों आरोना थ' आरो बेयाव मोनसे बाथ्राया रोखादि हिनजावा माने मोनथिखायोमोन आरो मोनथिनानै माने बेखौ वार्निं होदोंमोन होननानै बुंदों नाथाय वार्निं होसेयावबो माने मानियाखैमोन आरोना थ' बेबायदि माने बिराद गाज्रि आरोना जोंनि समाजाव बेबायदि जाबाय थाना माने गोबां न'खरफोरा माने सिलिंखार जालांगासिनो दङ आरो बेयाव बै हिनजावनिल' गोरोन्थि गैया आरोना बे हौवानिबो गोरोन्थि दङ मानो होनबा गावहा हिनजाव गथ' गथाय थाखानानैनो मानो गुबुनजों माने बेबायदि लाइन मारनांगौ जाखो गावहा गथ' गथाय देरखानानैनो थ' बे गावनि हिनजावनि फारसे साननाय गैयामोन नामा थ' बिराद गाज्रि आरोना बेयाव